Mania betul perkalam aja ke? Kalam aja. Mana si sangat pilih nama kau? Mana si sangat pilih nama kau? Beko aplikasi ni lo, santam ni lo kuliah bela. Lu untuk kasto mana aja ke? Ranger kerja bos kelai aja ke? Beko mania apa ranger kerja kelai aja ke? Beko mania. Prince Village ni रायजोफोर साखि जानानै जोङो माबायाव फैदो रेन्ज अफिसाव प्रान्जल तालुकदार रेन्जारखौ बिथांखौ लोगो हमनो थाखाय मानो होनबा जों दिनै प्रिन्स भिलेजेसनि जितु माबा दं रायजोफोर दं दिनै जों लामाखौ ब्लक खालामनो थाखाय बहुत उसुबिदा मोनदों आरो जिहेतु जों गोदोनिफ्रायनो बे लामाजों सोलिबोबाय थानाय गोदो गोदाय आबौमोननिफ्रायनो दिनै नैबे मास मोननैसोआव ब्लेक पेन्टारखौ लानानै जितु माने थांलाय फैलायखौ बन्द खालामनानै दोनदो बेथ' मोनसे इसु नङा खिन्थु बे ब्लेक पेन्टारा आगोलनिफ्रायनो फैखाबाय थानाय दा जों रायजोफोरा बे लामाखौ माने ब्लक खालामनो थाखाय बिराद उसुबिदा मोनदों आरो मानो होनबा बे लामाया जों गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय थांलाय फैलाय हान्थिनायाव खस्थ' जायोना थांलाय फैलाय खालामनायाव बेनो आरो बिथां रेन्जार प्रान्जल तालुकदारखौ लोगो हमदो ओमफ्राय बिथाङा होनदो आरो जे जोंनो एप्लिकेसन मोनसे हो रायजोनिफ्राय प्रिन्स भिलेजेस जेसेबां दं ओमफ्राय बे होनदो आरो जे जोङो बे गेटखौ खालि पाब्लिक प्रिन्स भिलेजेसनि जिमान माने पाब्लिक दं बिसोरनि थाखायल' खुलिनाय जागोन ओमफ्राय जेनेबा टुरिस्ट जेसेबां फैयो बिसोरनि थाखाय ब्लक जागोन ओमफ्राय जों बेखौ लुगैयाखै मानो होनबा जोंनिथिं बुहुत डेभेलपमेन्ट बा लाइभलिहुडनि जोंनिथिं बुहुत माबा रिजर्टफोर थांबाय दा बे रिजर्टफोरनि थांनायनि थाखाय जुदि टुरिस्टफोर फैनानै जुदि बे लामाजों हान्थिनो मोनाबाथ' जोंनि जितु माने लाइभलिहुडनि थाखाय माने बिथांमोना माबा लादो आरो सिन्था धारना लादो बिसोरनि थाखायथ' बिराद लस जागोन आरो दा आं सानदों मा बे माने बथ साइड माने खुला जानांगोन आरो फर टुरिस्ट माने जिफोरा जोंनि साइडजों रिजर्ट दं जोंना पुरा कासिबारिसिम स्टार्टिं फ्रम माने माबानिफ्राय मानास सेकेन्ड गेटनिफ्राय ओरैहाय कासिबारिसिम जोंना रिजर्ट दं स' इसोर रिजर्टनि आलासिफोराबो माने एखे सुबिदा माने मोननांगौ आरो जेनेबा प्रिन्स भिलेजनि पाब्लिक बायदि आरो जिहेतु बिथाङाबो जुदि बोखाराबा मा राहा लागोन नोंथांमोना रायजोफ्रा दा बोखाराबाथ' जोङो एप्लिकेसनखौ दिनै होदो ओमफ्राय EM सारनोबो हरगोन जोंहा जेम्स बसुमतारी सारनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा जुदि जायाबाथाय दिनै बेसेबां मानसि ओंखारदों बेनिफ्राय डाबल मानसि ओंखारगोन आरो मोनसे माने गोख्रों आरो स्टेप लानाय जागोन आरो बेखौ माबायदि जेंना जादों बेखौ होबथानाया जायखौ जों बे लामाखौ होबथानायाव जोंथ' गोदोनिफ्रायनो बे लामाजों हान्थिग्रा जोंना इयाव पालसिगुरिनिफ्राय बा कासिबारिनिफ्राय बारांगाबारि ओरैहाय खान्थालगुरि राजाबिलि रुपुहि गहायपिटा माने इजों मानसिखौनो अननानै माने इन्ट्रेस्ट मोननानै गावखौनो लाइफ रिफ्रेशमेन्ट होनो थाखाय बेजों बेरायोबो आरो प्लास जोंनि जितु बागान बाजार दं बा बरपेटा रड थांनाय सर्टकाट लामा बेजोंनो जों हान्थिनानै माने गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बेखौ जोङो दाबायदि समाव माने खस्थ' मोनदों आरो एसे माने एकदम सिम्पोलावनो बिराद माने बिखायाव नांथावथाव जादों आरो बिदि बन्द खालामना होनाया माने दा जोङो एप्लिकेसन होनाय मथे नैबे 10 तारिखनि गेजेरावनो खुलिनो थाखाय माबा होदो आरो नङाबा जोंना इनिसियेटिभा ओरैबायदि जे जों दिनै फैदो एसे मानसिजों फैदो इ खबरा बयनावबो जोंनि प्रिन्स भिलेजेसनि रायजोफोरनाव दं आरो इ इनिसियेटिभा 10 माबानि जुदि 10 तारिखनि उनाव जुदि खुलिनाय जाया बा सिगाङाव खुलिनाय जाया होमबाथाय इनिफ्राय बांसिन गोख्रों स्टेप लानाय जागोन आरो गंबा सयखान सातखान गामि लानानै लोगो लानानै जों दिनै मानासाव फैदों मानासाव जोंहा बुहुद प्रब्लेम जादों प्रब्लेमा ओरैहाय जोंहा थांनाय 2 मासनि बारा जालांबाय जोंनि जिथु साहा थांनाय लामा बेखौ फार्स्ट गेटनिफ्रायनो बन्द खालामनानै 1 माइलसो बन्द खालामना दोनदों बेयाव जोंहा थारमाने बे गंब्रै गामिनि सुबुंफोरा गोबां माने खस्थ' भुगिनांगौ जादों जाहाथे थारमाने थबस' जानाय खामानिया जों गिदिंनानै फैनांदों जों आरो माने थांलाय फैलायाव गोबां खस्थ' जादों ओंखायनो बे लामाखौ थारमाने मानि थाखाय बन्द खालामदो बेखौ जों दिनै सोंनाय फिननाय लादों रेन्जारजों बिथाङा बुंदों माने मोनसे ब्लेक पेन्टार बेयाव माने साहा बागानाव जन्म जादों होनना बुंदों बे जन्म जानायनि थाखाय मला थारमाने बिमाया फिसाखौ लांगोन अब्लासो जों माने बे लामाखौ खुलिनानै होगोन होनना बुंदों आच्चा बेयाव जोंहा मोनसे सोंनाय फिननाय फैदों जोंहा थारमाने बे 7खान 8खान गामिया आगोलनो नियार अफ द भिलेज बाउन्डारि भिलेज बे नियार अफ द बाउन्डारि भिलेजआ माने मानास डिपार्टमेन्टजों बेसेबा अनलायनायनि सोमोन्दो लानानै सोलिबोबाय दं नाथाय दिनै दा बावैसो फैनाय रेन्जारा बेखौ मानो हरखाबै बन्द खालामनांगौ बेनि सोंनाय फिननायखौ बिथाङा गोजौ महलनिफ्राय फैदों होनना बुंदों गोजौ महलनिफ्राय बबेनिफ्राय फैदों होननानै जों सोंबाय बेयाव बिथाङा माने गोजौ महलनिल' खोथा बुंदों
बेयाव जेबो जोंहा थारमाने फोरमान मोननाय जायाखै ओंखायनो दा बिथाङा मोनसे एप्लिकेसन बिदों जोंनिफ्राय बे सातखान आठखान गामि फैनाय सुबुंनिफ्राय बे जाहैबाय माने मोनसे दरखास्त' मरम बिदों दरखास्त' मरम बिनायाव बिथांखौ ओरैबायसा बुंदों माने बे दरखास्त' मरमै थारमाने बे गेटखौ खुलिना होगोन बेखौ बुंदों आरो बिथाङा दा दरखास्त' महरखौ जों बोरैहाय होगोन दा गोजौ महलनिफ्राय बिथाङा बुंथिनायनि खुनु फोरमानानो गैयाबा बे गाव हारसिङैनो बानायदों होननानै जों माने बे सातखान आठखान गामिनि सुबुंफ्रा दिनै माने सानदांना मोनदों आरो बोखाराबा नोंथांमोना मा राहा लागोन गेटखौ बोखाराबा दा जों इनफरमेसन मोनसे बिथांनो जों होखाबाय रेन्जारनो सानथाम सानब्रैनि उनाव बे जिहेतु दरखास्त'नि उनाव जुदि बोखाराबा जों माने नियार अफ दा बाउन्डारि भिलेज बेयो फिन फैफिननानै मोनसे गेदेर हामला खालामनायनि मोनसे थिरांथा जों लाबाय